रायजोफोर नोंथांमोना गोबां मानसियानो आंनि सायाव भिडिअ नुदों। बे जाथाया बोरै जादों? मैया हरनि जाथाय। दा बे जाथाया ओरैबायदि जादों। सेंग्राफ्रा ग्रोम ग्रोम पेट्रलिंआव ओंखारलांबाय। आंबो थांफानो लुबैनानै थांफाबाय। ओमफ्राय आं ससे भिडिअ क्लिप लानाय जादों पेट्रलिं ओंखारनायावहाय। पिएमनि आइटिसिएलनि फैदोंमोन ना मादोंमोन। बे फंनैसो खोथाखौ बुंनायखौ नोंथांमोना नुदों। दा बेखौ लानानै आंनि सायाव प्रेसार आरो। इउपिपिएलनिबो ओरै बबेबा मिटिं दंमोननो। बिसोरबो सेंग्राफोर दावखोबाय, जमा जालायबाय, ट्राफिक जालायबाय बरपेटायावहाय। एरायलायनो जायगा मोनाखिसै। नैबेयावहाय आइटिसिएलनि ना मानि भिडिअ खेबनानै लानानै थांदों होननानै बुंदों आरो। बे भिडिअ खेबनायखौ नुनानै सेंग्राफ्रा होसोदों जाहैबाय। होसोनानै दाने होजोंहाय दुमब्रु बिपिएफ साब अफिसाव हाबनानै थाहैदों जाहैबाय बिसोरो। आइटिसिएलनि ना मानि आंथ' मानसिफोरखौबो सिनायजोबमा। जोंबो खिबु उन थांफादों थांफानायालाय। ओमफ्राय आं इउपिपिएलनि साब अफिसावहाय गारि फिथिंगौमानि मालाबानो दावराव सुलथुब सालथाब होनलायबाय। थाजालायलायबो होननानै आं गिदिंनानै फैफिनबाय। ओमफ्राय जों फैफिनला बरपेटायाव लावथि अन्थाइ लानानै जमनानैसो दंसै मालाबानो। ओरैबायदि जादों। ओमफ्राय दा बे जाथायखौनो हाइ कमान्डआनो आंनिसोनो। आंलाय मा दं बेयाव हाइ कमान्ड होनो हालायनाय पावार आंलाय माथो। आंखौसो हाइ कमान्डनो आंसो लिंहरदोंनो। नैबायदि आंनि नाम बुंनानै दा मानसिफ्रा गोबां बेबायदि बानसावलागासिनो आरो मोखां बिजाबफ्राव इउटुबफ्रावनो। नाथाय आं बेयावहाय लिडारबो नङा, आं हाइ कमान्डबो नङा। जास्ट आं मानसिफोर बेरायनाय हिसाबै फटियावसो थांफानाय जादों मानसिफोरजोंहाय खिबु उननो। नाथाय बेयावहाय आंनि जेबो आखाइ गैया। आं हाइ कमान्डनिफ्रायबो जेबो पावारबो गैया। आरोबाव केन्डिडेटनिबो जेबो बुंनाय गैया बेबायदि खालामनानै। बिथांमोना बादासो होयो दावराव दा खालाम होननानैहाय। अब्ला जोंलाय मा दावराव खालामनो। दा पेट्रलिं खालामनाय हिसाबै थांफाबाय। दा नै बेबायदि जाथाय जाहैबाय हरैहाय। दा आं दंहैयो जाहैबाय सोनाबजोंहाय गारि बाइक फिदिंहैदोंमोन आङो। बाइक फिदिंहैगौमानि दसे गसंनानै थादों होजोंनो। बेयावनो मा जालायखो ओरैबा मानि जालायखो भिडिअनि जालायखो ना मा जालायखो। आंबो खाथियावनो थांखायाखिसै। थुथु थाथा होनदोंबो गिदिंना फैफिनबाय। बेबायदि जादों आरो। ओमफ्राय दा आंनि मेन दायआ जाहैबाय मोनसे आं जेम्स सारजोंहाय काउन्टार खालामबाय थादों। मोननै मोनथामसो भिडिअ दङ। दा बे भिडिअखौ लानानैनो बिपिएफनि माखासे सोद्रोमाफ्रा मावथिफ्रा माने दुखु मोननानै आंखौ दा बे दायावहाय ग्रोब सदजाबनो लामा मोनदों आरोखि। नै बिदि जादों। दा बेयावहाय आंनि जेबो आखाइ गैया। आं हाइ कमान्डबो होग्रा नङा, दैदेनगिरिबो नङा। आंनि बुंनाया बे आरो। थांफानायलाय थांफादों जोङो उननो। बिदि जानाय नुदोंबो जोङो गिदिंनानै फैफिनदों। दा बिथांमोना सिगांनिफ्रायनो आंखौ बेबायदि नारसोमनो माने बोलो होगासिनो दंखायोमोन। नाथाय हाथ'वाखैमोन। नाथाय मैयानि जाथायावहाय आलथुवा लामा मोनबाय आरो। ओमफ्राय दा आरो मानसिफोरनिफ्राय खोनानो मोनबावदों आङो। सोरबा साननैसोनि गेजेरावनो फोजोबनांगौ बेखौ होनलायदों होननानैहाय लोगोफोरनिफ्राय खोनानो मोनदों आरो बे बाथ्राखौहाय। बेबायदि भिडिअ बानायनायावलाय मा एसेबां प्रेसार जानांगौ खोथा दं। बेनिफ्राय बांसिन गाज्रि रायनानै भिडिअ बानायग्राफोर दङ। बिपिएफनि गेजेरावबो इउपिपिएलनि गेजेरावबो। अब्लाबो आं बेबायदि भिडिअ बानायलाबो रावखौबो नाम खारि रायाखै। बिपिएफआवबो दंखायो बेफोरबायदि भिडिअ बानायग्राया सानै साथामसो इउटुबार। अब्लाबो जोङो गाज्रि राव बुंनानै रावखौबो रायनानै भिडिअ बानायाखै। जोंनि भिडिअ बानायनाया माने गेजेरावनो इसेबां गाज्रियावबो थाङा, इसेबां गाज्रि बुंनोबो गोसो गैया। आं बुंनाया नैबे आरो।